दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 58थि थान्दै जखनथाइ टंला कलेजनि प्लेग्राउन्डआव बे सोलोंथाइ फोथाराव खुंनाय सानथामनि हाबाफारिनि दिनै नैथि सान आरो बे नैथि साननि फुंबिलिनि आर'ज आरो गोथार जि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाबनि फिरफिला बिनि गेजेराव दाहाल आरो थुंग्रि बे फिरफिलाखौ जोङो गासै 33टा जिल्ला इउनिभार्सिटि इउनिट बा गुबुन गुबुन स्टेट कमिटि ज' लोगो नांनानै दिनै जों बिरहोबाय आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरिया बेयाव जिखिनि थान्दै महरै अबजार्भार महरै बाहागो लाफैदों आरो जायफोरा गुबुन गुबुन कारनाव सफैनो हायाखै जों जेब्लायबो खौसेयै आरो गोख्रोङै जोङो समायखिरा लायो बर' माहारि बाद माहारिनि जातिनि सार्थ जाति सत्ता आरो माहारिया जेब्लाबो सिगां बे माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होदोंमोन 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव आरो बे आफादाव बड'फाया बिबान लानानै दुलाराय बर' हारिखौ फोजाखांनानै बड'लेण्ड आलादा रायजोनि मोनसे सिमां आरो बेखौ मोगथाङाव जाफुंहोनायनि गोलाव मोनसे सोमावसारनाय जाय सोमावसारनायनि गेजेरजों 93आव मोनसे एकर्ड जाबाय 2003आव मोनसे एकर्ड 2020आव मोनसे एकर्ड 5000 शहीदनि बिनिमया जोंखौ जेब्लायबो बिथांमोननि जि थुलुंगानाय बिथांमोननि जि गोथां थैखौ हारिनि थाखाय जिखिनि बावसोमनाय आत्मबलिदान जेब्लाबो जोंखौ इन्सपायार खालायो बड'फानि जि दर्शन आदर्श माहारिखौ बिश्व दरबाराव गायसननांगौ गेरेमसा माहारि हिसाबै जोङो गावनो गावनि आथिङाव सेल्फ सास्टेन गसंनांगौ जोंखौ जेब्लाबो इन्सपायार खालायो आरो बेखायनो आं खावलायदों साफ्रोमबो मावथि बिबानगिरिया माहारि दानायनि थाखाय माहारिनि सार्थनि थाखाय जोङो माब्लाबाबो मेंनाय बानाय बा जोङो बहाबा माने नोरजिया जानाय अलसिया जानायनि बाथ्रा गैया जों जेब्लायबो जोङो गोख्रोङै समायखिरा लानानै बै मुंख्लंफोरनि आत्मबलिदाननि खोथाखौ साननांगौ